हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हाइनारि। बे मिउजिक भिडिअखौ लाइना सिरिज चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। लोगोफोर, दानिया मिथिना लादिनि बे मिउजिक भिडिअनि आर्टिस्टफोरनि सायाव। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सिमां चाइनारी आरो करिश्मा ब्रह्मा बर'। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि लाइरिक्सआनो जादों करिश्मा ब्रह्मा बर'। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी आरो सृष्टि ब्रह्मा। डाइरेक्टर करिश्मा ब्रह्मा बर'। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।